खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दाखालिनिफ्राय जे मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो, बे कल रेकर्डनि सिङावहाय मोनसे गाज्रि राव आंनि खुगानिफ्राय ओंखारनाया जोबोद गोसारगासिनो। मानसिफोरा गोबां दुखु मोनदों जे मानो बेफोरबायदि मोनसे आफादखौ गुन्दा बुंनांगौ होननानै। स' आङो बेयावहाय मोनसे सोरबा मोनसे आफादखौ आं थांखिनानै गुन्दा बुङाखै। बे गुन्दा सोदोबा बोरै ओंखारलांदों, नोंथांमोनहा खोनासंलांबानो जाबाय। बेयावहाय बे आदामोनहा, बड' वेलफेयार एस'सियेसननि आदामोनहा जेब्ला जोंखौ नागिरदोंमोन, बे नागिरनायावहाय आंनियावहाय फन फैग्रोआखै आंनाव। मानो होनोब्ला आंनाव सिमानो गैखाया मबाइलाव, आं बिना सिमैनो 2 मासखौ आं थादों। ओमफ्रायहाय बै मानसिनावहाय फन फैदों, बे हौवानावहाय फन फैबाय। बे हौवाया आंनो खोन्थाहरबाय, जोंखौ नागिरदों। जों सानैजों रुमाव, मोनसे रुमाव गैयामोन, बे आलदायाव, आं आलदायाव। ओमफ्राय बे बुंहरबाय मा, जोंखौ नागिरनो फैबाय, आसामनिफ्राय फैखो ना बबेनिफ्राय फैखो, आंनाव फन फैदों बिदि होननानै बुंहरबाय। दासो फन खालामदों, ओमफ्राय आंनिसिम फैगासिनो दं बिसोरो। जेब्ला आंनिसिम सौफैयो, अब्ला जोङो नोंनिसिम रुमाव थांनानै ज' रायलायनोसै, डिसकास खालामनोसै होननानै बुंबाय। ओमफ्राय दाना अके, जागोन दे। ओमफ्राय बेनावबो सोंबाय आं, सोर नागिरदों, माबायदि मानसि, नोंनो जेबो खोन्थायाखै नामा होननानै। ओमफ्राय ओहो, आंबो मिन्थिया सोरबायदि मानसि, जायखिजाया बिसोरो आंखौ लोगो हमफैनो लकेसन हरबाय आङो, बिदि लकेसनाव फैगासिनो, आं थानाय लकेसनाव होननानै बुंबाय। ओमफ्राय दाना आङो रुमाव थानानै ओरैबायदि टेनसन जाबाय, ओरैबायदि सानबाय, सोर बिदि नागिरखो, सोर माखो। दाना आङो आंनि सिमखौहाय मबाइलाव सोबाय। आं लाबाय थाग्रा सिमखौहाय सोआगारा मास 1 दोनदोंमोन, बे सिमखौहाय आङो सोबाय। सोनानै सबसे सिगां आं जारिमिनावनो फन बुग्रोदों। आङो बिमानावबो फन बुवाखै, सोरबा आंनि न'खरनि बिब' बिनानाव, फंबाय बिमाय दङ, बिसोरनाव आं फन बुवाखै। सबसे सिगां आं जारिमिनाव फन बुग्रोदों। ओमफ्राय दाना बिनि राव खोनानाय लोगो लोगो ओरैबायदि रागा जोंबाय आङो। आं बेखौ न'आवबाबो मोजां रावजों रायखालामोन, मोजां रावजों आं बेखौ बुंखालामोन। बिनि राव खोनाबाथाय आं ओरैबायदि जोखाङो, बेबायदि बे माबायदि मानसि, आं बेखौ ओरैबायदि जोङो। ओमफ्रायहाय बेखौ आं बुंनो साना। दाना बेयावहाय ओंखारलांबाय, नों सोर गुन्दाखौ फाथायहरदों बिदि आंखौ नागिरनो फैनाय होननानै आं बेवहाय बुंदों आरो। ओमफ्राय आं सोरबा मोनसे आफादखौ थांखिनानै आं गुन्दा बुङाखै। बे गुन्दा सोदोबा ओरैयावहाय ओंखारलांदों। गोबां इउटुबारफोरा आं 2 मास गोमानायावहाय गोबां मानसिफोरानो भिडिअ बानायदों। गुदि मिन्थिया, बिजौ मिन्थिया, गोबां इउटुबारफोरानो भिडिअ बानायदों। सब इउटुबावनो भिडिअ नायोब्ला आंनिल' रसमा गोमानायनिल' भिडिअ नुदों। ओमफ्राय गोबांथार बर' फिसाफोर दङ बेंगालराव थानायबो, बे बिथांमोनहाबो भिडिअ बानायदों, नै रसमाखौ जों नागिरगासिनो, नै रसमाखौ जों बिदि बिदि बहा दं, मा दं होननानै नागिरदों मादों होननानै, बेफोरबायदि भिडिअबो आं नुबाय थादों। ओमफ्राय दाना आं सानबाय मा, अ होमबालाय बे बेंगालराव थाग्रा माखासे इउटुबारफोरखौनो जारिमिना फैसा हरनानै बेफोरबायदि नागिरनो थिनहरबाय खोमा, नङाबालाय बोरैथो बिदि नागिरनो रावबो फैसा मोनाबा, बिदि सानबाय आरो आंना। बे बड' वेलफेयार बेंगालर एस'सियेसननि आदामोनहाबो सिगाङावबो मोनसेबो पस्ट होआखैमोन नालाय रसमा बिदि गोमादों होननानै। गोबांखौथ' होयो, नाथाय आं बिसिनियाव नुवाखैमोन। ओंखायनो आं सानबाय मा, बिसोरनि नामानो फैया आंनि गोसोआव बिसोर नागिरदों होननानै। ओमफ्राय न'खरनि मानसियाबो आंनावसो उल्था सोंहरबाय, जेब्ला आं उनावहाय फन हरो, सोर नागिरदों मा मा एस'सियेसननि मानसि नागिरदों ना सोरबा होननानै बुंहरबाय बिसोरो। ओमफ्राय आं मिन्थिया सोर नागिरदों, खिन्थु मानसिफ्रा फैगासिनो, रुमाव फैगासिनो, नोंसोर नागिरदों, आंबो मिन्थिया होननानै बुंबाय। ओमफ्राय मिन्थिया नालाय मिन्थिया, बेयावनो आङो बे सोदोबा ओंखारलांदों। रायजोफोर, आङो बे बड' वेलफेयार बेंगालर एस'सियेसननि आदामोनखौ आङो बेफोरबायदि मिन्थिखा हसिखा आङो गुन्दा बे सोदोबखौ बाहायाखै। आं मिन्थियैयावसो बुंफ्लांदों। आरो आं नोंथांमोनखौ नागिरदों होननानै मिन्थियोबा आङो बे सोदोबखौ मालाबाबो बाहायनायबो नंखायामोन। दायो गुबुन मानसिखौबाबो बाहायनाङामोन, नोंगौ। बे ओंखारफ्लांनाय सोदोबनि थाखाय आङो नोंथांमोननाव आखाइ खबजोबै आर'ज खालाम, निमाहा बियो। नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय बे दायनि थाखाय, बे खेबसे दायनि थाखाय। बेनोसै, गोजोन्थों।